6 जन गस्टिया एसटि जायोबा बिजनिया रिजार्भ जागोन बेथ' रंजानायनिसो सम बेवहाय मा गिनांगौ दं बेखौ मानो होख्रावबायनांगौ दं बेखौ मानो होबथानांगौ दं देलाय बिजिनिनो रायजो राजा जानानै सिन्था खालामलाय 6 जन गस्टिया एसटि जानायाव बिजनिया एसटि रिजार्भ जानायाव सोरहाबा माबा आपत्ति खालामनांगौ दं नामा बेथ' जाम्बानि खोथासो जागोन बेखौ जुदि होबथायोब्ला जुग जुग मोनाखै रिजार्भ 6 जन गस्टिया एसटि जानाय लोगो लोगो बिजनिया रिजार्भ जाबाय बेथ' रंजानायनिसो बाथ्रा होमबा बे खोथाखौ दिनै एबसुआ बेसेबां भुल भाबै रायजो राजाखौ दिनै बुजायदों नायलाय रायजोफोर बे खोथाखौ एसे नोंसोर सिन्था खालामनानै नायलाय बहायथ' आपत्ति खालामनांगौ गैया बेथ' बरायनांगौसो खोथा मोजांसो खोथा बियो दा बेखौनो एबसुआ दिनै सिगि सग' हक नहक आन्दलन खालामनानै बिसोर बेखौ दिनै होबथाबाय थादों मा जुक्ति दं बहाय मा लाब दं बहाय नैबे खोथाखौ दिनै रग' रग' रायजोफ्रा मोजाङै गोसोआव ला हा हुनि अधिकार मोनगोन हा हुआलाय नोङो राजबंशी भाइफोर जोंहा नाथ जुगिनि खोथा जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बिटिसि ओनसोलाव सबेथ' हि माटी भूमि अधिकार तो पाई আছে मोनखागासिनो दं बेलेन्ड ब्लकआव प्रोटेक्टेड क्लास हिसाबै राजबंशी आदिवासी नाथ जुगि गुरखा बिसोरथ' मोनखायो होमबा गोदानै एसटि जानाय लोगो लोगो हा हुनि अधिकारा मोनजोबसै जोंहा धंस जानोसै मा गोदान खोथा दंबाय बेथ' मोनखागासिनो दं गोदानैथ' जेबो जाया होमबा बेखौ गिनांगौ मा दं आरो बेखौ सिगिनानै रायजो राजाफोरखौ भुल बुजायनाया बहाय मा लाब दं हानि जेबो सोलाय सोल' जाया एसटि जागोन बिजनिया रिजार्भ जागोन अत्यन्त मोजां बरायनांगौ बाथ्रा 6 जन गस्टिया एसटि जागोन बिटिसिनि सिटआ बारायगोन गोदाना गोदानाव हाबगोन गोजामा गोजामाव थागोन मा गाज्रि एमपि दारायनो मोनगोन दारायनो मोनथारनांगौ बयबो रानलायगोन भटआ मा गाज्रि मायाव उसुबिदा दं बिदियाव मायाव गिनांगौ दं बिदियाव बे खोथाखौनो नोंखायनो सिगांनिफ्रायनो जोंनि मानब दामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकारा ओंखायनो एनअसि होदों आरो एनअसि होनाया बहाय जाहोन दङ खारन दङ बे जायगायावनो खोमा दाख्लै मिथिं जादोंमोन इउपिपिएल नङा होमबा बर' बाजाराव मोनसे मिथिं जादों मबाइल बे रेकर्डआ दङ इउपिपिएल बा आवगायनि एबसुनि प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारिया मा खोथा बुङा सिगाङाव बुंबाय जे बिपिएफआ जाय खोथाफोरखौ बुंदों लेखा देखायदों बे लेखाया बियो नंखाय नकल होनना बुंबाय बिसिनि मानसिया दानिया बर' बाजाराव मा बुंफैखो 2006 सन 19 मार्च 2006 सन 19 तारिख मार्च 3टा बाजियाव क'क्राझाराव सेन्ट्रेल एबसुनि अफिस बागानसालि बड'फा हाउसआव सुक्ति जादों बे सुक्तिया मामोन आक्रासु आरो एबसु सानैबो प्रेसिडेन्ट लिडारफोरबो दङ बिसोरनि गासैबो अफिस बेयारार दङ लोगोफोरबो दङ सुक्तिया बेनो राजबंशीखौ एसटि होनायाव जोंहा आपत्ति गैया होनांगौ बेखौ एबसुनि प्रेसिडेन्ट आरो आक्रासुनि प्रेसिडेन्ट मोनसे एबसुनि राइटिं पेडआव जि लिरलायबाय एग्रिमेन्ट जाबाय सानैनिबो सहि दं आपत्ति गैया होनांगौ होननानै दा बेखौ नंखाय होनदोंमोन खिन्थु बांसिन खोथाया प्रमाणा जाथारबाय प्रमाण जानानै दाख्लै बर' बाजाराव मा बुंबाय बे बिटिएफनि मानसिफ्रा इंराजि रोङा ओंखायनो जों माबायदि लिरदों बिसोर बेखौ फरायनो रोङाखै बिदि होनाखै होनबा सोरबा दंमोन खोमा मिथियाव जोंथ' उइदाउट एफेक्टिंसो होनदों उइदाउट एफेक्टिं जोंहा आपत्ति गैया होनदों होमबा एग्रिमेन्ट खालामनाय एनअसि होनाया न' अबजेक्सन होनायाथ' नंमारगौ बे स्टार्ट खालामनाय जायाखै होनबा दानिया फैदों उइदाउट एफेक्टिंआ माखौ होनो What is without affecting? माबे संविधाननि क्लज मथे without affecting? माबे सेक्सन मथे माने without affecting? जेबो गैया दा बिला फैदों 1950 सननि संविधाननि कन्स्टिटिउसनेल अर्डारा कन्टिनिउसन होमबा 14टा दङ 15 16 17 लारि एखे लाइनाव हाबगोन दा एखे लाइनाव हाबोबा बे जिनिसा एसे गुलुं गुलुं जागोन आरो बेखौनो जोङो दिनै स्र' जोङो दिनै खालामो उइदाउट एफेक्टिं ओरैनो बुंबानो जाया बहाय
आयेननि खोथा बुंनांगोन टेकनिकेल खोथा बुंनांगोन सेक्सन बुंनांगोन क्लजनि खोथा बुंनांगोन संबिधाननि बेवहाय खोथा बुंनांगोन जायखौ जों दिनै खालामबाय थादों दा बे जाहैबाय एबसुनि दा एनडिपि प्रग्रेसिभ गबिन्द बसुमतारीमोन दैदेननाय धीरेन बर'मोन दैदेननाय बिथांमोनहा एसटि खरमनि खेथ्रआव मा बुङा दा जे होबथाबायदों बिसोरना जाहैबाय 2009 सनाव जोंनि भारतबर्षनि प्रधानमन्त्री बै समाव डक्टर मनमोहन सिंह बिथांनो मेमरेन्डाम होदोंमोन एनडिपिआ बे एनडिपिनि मेमरेन्डामा मा लिरदों राजबंशी जाथिया बर' मुलनि बर'फोरनिनो गतिके थाबैनो बिसोरनो एसटि होनांगौ स्पष्ट बुंबाय मेमरेन्डामल' लिरदों दा बायदि बायदि सोरबा किसफोरावनो मामानो बयबो लिरजोब्बाय दा बेफोर लिरजोब्बाय मेमरेन्डामखौ होजोब्बाय दाबि खालामबाय न' अबजेक्सन हरबाय बेफोर गासै जिनिसखौ मोननायनि उनाव दिनै भारत सरकारा सिद्धान्त लादों आरो बिसोर गासिबो एनअसि हरखांनायनि उनावसो 2006आव एबसुआ हरबाय बिनि उनावसो दाख्लै बिटिसिनिफ्राय 2016आव बे एनअसिखौ हरदों होमबा एनअसि होनाया जुदि दाय जायोब्ला 2016आव होनाया दाय जायो ना 2006 10 बोसोर सिगां सोर होआमोन एनअसिखौ दाना बुंदो बिसोरो सब समय एबसुआ बारे बारे रायजो राजाफोरखौ थगायबोबाय थाबाय रायजो गिनायनि नामाव बिसोर जेबायदि खोथा बाथ्रा बुंबाय थादों थगायनाय बादि जेबो गैया एकदम मोजाङै गोसोआव रायजोफोर दा गतिके एसटि जागोन 6 जनगोष्ठिया थैजोबगोन जेबो जाया बयबो मोजां जागोन जों बेखौ नुदों जों बेखौ बिसार खालामदों आरो जों खामानि मावबाय थादों आरो जोङो साक्सेस जागोन बे लाइनावसो गासै खोथाफ्रा थांबाय दिनै रायजो गिनायनि बेलायाव जिखिनि खोथा बुंबाय थादों रायजो गिनायखौ गारबाय बिपिएफआ बायदि बांसावनानै खोथा बुंदों नै खोथाया दानिया फैसै बिसोर जिबायदि गारमा फुवार जोंखौ बुंबाय थादों जोङो दिनै मोनसे प्रश्न खालामगोन गमामायैनो एबसु एनडिपि प्रग्रेसिभ जयै जायफोर दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्डनि आन्दलन खालामबाय थादों बिथांमोनहा खिन्थु मेमरेन्डाम होबाय इतिमध्ये गभर्नमेन्टनो बिसोरो मेमरेन्डाम दाखिल खालामबाय बे मेमरेन्डामाव मा लिरमारदों दे खोथाया फैनोसै दाना सेपारेट स्टेट बिनानै मेमरेन्डाम होमारदों ना बले सेपारेट स्टेटखौ गारनानै मेमरेन्डाम होदों जोंथ' मिथिया रायजोफ्राथ' बयबो साननानै दं सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामदों नांगासिनो दं एबसुआ जोबथाबगासिनो दं बेनो नङा होनबा रायजोफोर बारा जोंखौ जाहा थाहा जानला मानला बुंबाय थायोब्ला मेमरेन्डामा मा लिरदों बेखौ जोङो रायजोनो खुला देखायना होगोन होमबाना अबस्थाया मा जागोन बेखौ खोनासं एबसुआ प्रमद बर'आ बेखौ मोजाङै खोनासंनानै ला नोंसिनि गोदानै दानि होनाय मेमरेन्डामाव मा लिरदों जों दा गभर्नमेन्ट सालायगासिनो दं गभर्नमेन्ट बे मेमरेन्डामा दा जोंनि आखायाव दं बांद्राय अत्याचार जुदि जोंनि सायाव सालायबाय थायोबा रायजो राजाफोरखौ जुदि नंनायनि थगायनानै गोरोन्थि लामाजों लांबाय थायोब्ला बे मेमरेन्डामखौ जों खुला खालामनांगोन बेखौ गोसोआव ला अयनाय आसरित जोंबो बिदि सानाखै खिन्थु घटनाफ्रा बिदिसो खालामगासिनो बिराद जाथिनि बिर होख्राव बुंदों सिङाव मा खालामनानै दोनदों अनेक खोथा दङ जोङो सैज्य दङ ओंखायनो खोनासंबाय थादों धैर्ज दंना जोङो दङ खिन्थु बांद्रायबावथ' धैर्जनि सिमाया बायोना बेफोर माखासे खोथा दङ रायजोफोर ओंखायनो गोनो गोथो गैया जिखिनि जादों दिनै बिपिएफ मानव गेलेनाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सुक्ति साखर खालामनानै जिखिनि दैदेनदों जेबो गैखायामोन जि जादों दिनै लामा बान्दो दंग जोंनि बिजिनिनि फ्लाइओभार दामि इलेक्ट्रिसिटी बायदिसिना जिमान आज उन्नति হয়েছে बिजिनि অঞ্চলত একমাত্র বিপিএফ দল হাগ্রামা মহিলারি ডাঙরের নেতৃত্বত যিখিনি আমার প্রতিনিধিত্ব ইয়াৰ পৰা এমএলএ যিখিনি আমাৰ এমসিএল এই ভোটিংবিলাকৰ কাৰণে বিপিএফ দলৰ সক্ৰিয়ভাৱে ইয়াৰ দলীয় কৰ্মী সকলোৱে কাম কৰাৰ কাৰণে আজি